Halo logoफोर आङो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय नोंथांमोन आंनि इउटुब चेनेलावहाय दा नै मोनसे भिडिअ माने शेयार जागासिनो दङ माने नुगासिनो दङ आइपलिनि आरोना बिराद माने दुखुनांथाव आरोना माखासे लोगोफोरनि थाखाय नोंथांमोना मा बुङो जागासिनो फिथाखौ जेबो गैया ओरैनो फिथाखौ जानो फिथा जाजाना साबधान जाफै जों माखा जानदुङा ओरैबायदि मोजां जानदुङासैलाय मावलाय मा साना होग्रा दै ना माथो दै साना होनानै बाव गिसि जानानै बे दै साना होला माने बिबारा एसे मोजां जायो आरो बारसिनो जा मोजां बारदों बिबारा नै बिनिफ्राय लानानै ओरै बेसिमखा आरोना बेसिम बारदों बिबारा बरिया दं लोगोफोर नुबाय जों बिबारखौ लामाजों थांगासिनो दासान्दि माने मोनसे भिडिअ नुदों आङो आइपलियावहाय माने दावराव जानायनि आरोना ओरैबायदि दावराव जादों माने बुलायहां आरो ओरैबायदि दावराव जादों दा आं मैयासो नुदों आं बे भिडिअखौ आइपलि पिकनिक स्पटआ बन्द' जासिगोन नामा लोगोफोर बन्द' जाबाथ' खम एकदमबारे माबा जासिगोन गोदाव सोरावनो सोरबा माने पिकनिक जानो आरो टारगेट लाबावदोंमोन नालाय बेफोरो गोदाव सोराव मै जागोन मै जाया जासिगोन आरो माने बेयावल' लकेसना माने साबसिनमोन नालाय आइपलियावहाय बिदि आरो दा मा खालामो बेनोसै आरो Papa, non sao cũng đỡ khỏi na. Thấy chưa? Có biết. Không quá chắc là biết. Không làm đâu. Phần sớm. Sao là không? Còn không được theo cũng nào. Sao là không? Sao mình ra được? Đúng rồi, cho là này xem chắc. Này, ba cái lần. Lần nó phải dễ, cho thôi à. Sáng nay 13. Kinh biết rồi. Được nói.